लोगोफोर गुड मर्निं दायो टाइमा 11टासो जाबाय आरोना जों दा कलेजाव थांनो नागिरदों आरो बेनिफ्राय बहुत सान्दुं गोसा ओंखायनो दिनै ससमा गानबाय ओमफ्राय कलेजाव थांनो माने एडमिट लाइन थांनो नागिरदों आरोना जोंना दा फरिखा जासिगोन माने बिनि थाखायनो एडमिट लाइन नागिरदों दा लोगोजों आजि थांनो नागिरदों आरो लोगोआ फ्रायनो थुदो होमबा थांबाय थानोसै लोगोफोर नोंसोरनोबो कलेजखौ खिथागोन आं अबे कलेजाव फरायो नायलांबाय था होमबा लोगोफोर एसे कमेन्टआव खिथाहरदो लोगोफोर ससमा गाननायखौ माबायदि नुदों लाजिलायलाङो आरोना गानफेरा बारा दिनै सान्दुं गोसाथार माने ओंखायनो सान्दुं गोसाखाय माने गानबाय आरोना थ' होमबा लोगोफोर थांबाय थानोसै थुदो गाइस गेट खेवनोसै हेल' नैबे जोंनि हाबलांग्रा लामा आरोना ससे थांबानो मेन रडखौ मोनो मालाय मालिकनि फिसा फिसाफोरा हनै होलांबाय लोगोफोर जोंहा गैया नालाय माथो खालामनो उपाय गैया उपाय गैया लोगोफोर ओंखायनो गैजायै गैयै जोंहा बिदिनो आरो लासै होबाय गिजियाव थांलाबायनांगौ जायो यो गगामुग मेन टाउन आरोना लोगोफोर नै इयो पुलिस ट्राफिक माने ओमफ्राय जों मेन टाउना आरोना बियो जोंना मेन टाउना ससे फैबानो मोनो आरोना जाम जागौलायनो नै इयाव बहुद एसे गिदिरानो जोंनाबो गगामुग टाउना पस्टारा नै फिल्म नायनोबा नायफैनो हागोन सोरबा रेस्टुरेन्टफोर नागिरदोंबा ओयाव रेस्टुरेन्ट दं आरोना मा होनो नायो हनुमान मन्दिर नै हनुमान मन्दिरा जोंना गिदिर आरोना हनुमान मन्दिरा मालाबा मोजाङै भिडिअ लाबोगोन फुल भिडिअ हनुमान मन्दिरखौ दे होमबा लोगोफोर कलेजाव मोनैबा लोगो मोनसिगोन आरोना बे खन्द'खौ खालामलायथ'ला आरोना लामाखौलाय आरो मा खालामबावनो आरो सोरबा जोंहा दासो थांगासिनो कलेज मोनफैबाय आरोना नै लोगोफ्रा लाखांबायनो ओमफ्राय फरिखा जादों नालाय गेट सेट फांना दोनदों आरोना ओमफ्राय दा कलेज सिङाव भिडिअ खालामनो हाबाथाय खालामसै आरोना लोगोफोरा आं दा खालामथ'ला आरोना बेनो आरो जोंनि कलेजआ सबनसिरि कलेज आरोना लोगोफोर नै थांनो होखाया जोंनि अफिसा आरोना बियो फुरा कलेज नै जों दा मोनफैबाय आरो कलेजाव नै बाइक स्टेन्ड आरो इयो बाइक स्टेन्ड ओमफ्राय जों दा टयलेट थांनि लोगोफोर एसे देखायगोन नोंसोर टयलेटखौ ओरै जोंनि कलेजनि बेकग्राउन्ड माने लोगोफोर इउनियन अफिस बियो ओमफ्राय दा फरिखा सोलिबाय थानायखाय माने बन्द' जाजोबना दं आरोना नैफ्राव फुरा फरिखा सोलिगासिनो माने दामाखा एकदम नोंथाङा माबा मोनसे बुंनो सानदों नामा नों मोजाङै मोजां मोनदोंबा चेनेलफोरखौ साबस्क्राइब बानायना होदो बारा रोङाबालाय जायो जों गोदान इउटुबार ना लोगोफोर मा होननो आरोना जों गोदान मानसि ओंखायनो बारा रोंलायलाङा माने जोङो बिदिनो बानायदाव माने एक्सपिरियेन्स जालांगोन आरोना लोगोफोर जोंना नैबेफोर जोंनि कलेज आरोना बैयाव केन्टिन दं आरोना नै जुम खालामना खोन्थाहरनो आं नै केन्टिन आरोना लोगोफोर नै केन्टिन आरोना ओमफ्राय दा जोङो अफिसाव खारलांथारबाय हनै आसोला हास्लाबथारला खोमा एसे नै ज्रावनो नैखौ लोगोफोर टेबोल बानायहांदों खोमा टेबोलफोर बानायहांदों खोमा ओंखायनो बेयाव दोनदो आरोना अफिस टेबोलफोर जागोन नामाथाय पुरा बानायगासिनो आरोना बेखौ गोदान माने गोदान बानायगासिनो
जों लोगोफोर कलेजाव फैनाय खामानिखौ मावग्रोना लानोसै आरोना ओमफ्राय दा लाखांनानै माखांनानै लोगो मोनसिगोन आरोना लोगोफोर कलेजावथ' एग्जाम जादोंना ओंखायनो माने भिडिअ बानायनो हानाय नङा आरोना ओरैखै सिंजोंहाय होमबा दा लाखांनानै लोगो मोनगोन आरोना लोगोफोर दा एग्जाम जानायखाय बारा खिथानो हानाय नंला आरोना लोगोफोर सुबुनसिरि कलेज बियो लोगोफोर सुबुनसिरि कलेज आं इयावनो फरायो आरोना लोगोफोर जोंना सुबुनसिरि कलेज बे जोंनि अफिस आरोना बै नुनाया जोंनि अफिस बेयावहाय माने जों एडमिट लांनो फैनाया सारमोनानो गैया आरोना एग्जामनि माने गार्ड गोलैजोबदों आरोना एग्जामनि बेस्थ' मालाय जों लांनो फैनाया माने रावबोआनो गैया ओमफ्राय दा मोनाखैनो आरोना जों इयावनो ओरैनो गोदाव सोराव दंथ'यो रावबो गैया कलेजावबो नै जों सानैल' फैदों माने जोंनि क्लासमेटफोरा रावबोआनो फैयाखै माने लांखांजोब्बाय मालाय जों सानैल' माने ओमफ्राय मोनलाङा ना मोनलाङा दसे नेनानै थांसै आरोना लोगोफोर एग्जामा बोरै जाखो एकदम ओमफ्राय सिख्लाफोरनो आमलाय खुबैख्लायना होना बोरै मोनदों नोंथाङा जोंना बिथाङा सिख्लाफोरनो आमलाय खुबैख्लायना होयो आरोना सिख्लाफोराबो रनसाय बिथांफ्रा खुबैख्लायना होयो आरो आमलाय दस माबा मोनसे होनदो गेम सेक्रेटारि आरोना जोंनि सुबुनसिरि कलेजनि दे माबा मोनसे होनदो एसे मानसिया एसे गाहायसो होनदों खिन्थु जोदावनाय बिराद हायो दे बुंदो माबा मोनसे आंनि चेनेलाव भिउवार्सफोरखौ माबा मोनसे होनदो दा दसेनो बुंबाय दा दसेनो होनगोन दे एग्जामा गजोबबाय फाटा फाटि मानसि जासिगोन दा लामायाव जोङो माबासो जालायसिगोन लामाया ब्लक जागुलायगोन ओंखायनो जों थांग्रोखानोसै फैद' थांबाय जानोसै लोगोफोर जोंना जि मोननांगौ खामानि दं बे जाजोब्बाय आरो ओमफ्राय दा जोङो थांफिनगासिनो दा जों बरिया आराम नुदो होमबा थांबाय थालायनोसै ना मा होनो लोगोफोर साहा लोंनो हाबबाय माने दा जोङो हटेलाव हाबफैबाय हटेलाव लोगोआ साहा लोंहैयो जोंना साहा लोंहैनो ओमफ्राय दा साहा लोंलायनोसै बरियानो लोगोनि सायाव आंनाथ' फैसा गैया नालाय लोगोफोर लोगोनि सायाव मोनलोंलायसिगोन आरो पेटिस मोनसे लाबाय लोंदो होमबा लोगोफोर दिनैना भिडिअआ बेखिनियानोसैमोन देखायबाय बेफोरखौनो आरो कलेजखौ जोंनि कलेजखौ माबायदि नुदों एसे कमेन्टफोर खालामना खिथाहरदो आरो आंनि चेनेलाव सोरबा गोदानफोरबाथाय माने चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरोना बेखिनियानोसै दे होमबा उनावहाय लोगो मोनसिगोन गाइस नेक्स्ट भिडिअआव